हेल' लोगोफोर नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गानगासिनो साबस्क्राइब खालामनो बेल आइकनखौ भिडिअखौ जागायनोसै लेट्स गो लोगोसे भिडिअखौ 10 फरायनाय शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर दा दंफैयो जों बेसरबारियाव आदाजों आंजों इउटुब चेनेलाव लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन दा नायबानो जाबाय दिनै फार्स्ट टाइम ब्लग आंनियाबो दा बोरै गोमो बे दासो थाहांनाय आरो गाइस बै गेजेर थांगौमोन जों रुको जरा सबर करो दा थांनो जानदांनाय सासे बेबो दङ ब्लगार गोदान नायबानो जाबाय लिंक बेथ' मोजां बार थाथावथावनो आरो आं बेसरबारि गेजेराव लांनो नागिरदों गाइस नोंसोरखौ नै ब्रा बरिया जायगा बै बेसरबारि गोजा लोगोफोर भिडिअ बेखिनियावल'सै नोंथांमोना नायनानै मोजां मोनोना मोनाखै कमेन्टआव लिरना होबानो जाबाय गोजोन्थों।